फार्स्ट अफ अल आं गोजोन फुंबिलि आसाम फिजिकेल एकाडेमिनिफ्राय बयनिख्रुइ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमिया बिराद खुसिनि दिन बा बहुत इन्जय खालामगासिनो दं। दिनै जोंनिफ्राय सानै गथ' टि आर्मियाव सेलेक्ट जाबाय। बे सेलेक्ट जानायाव जोंनि गथ'फ्रा दिनै बिराद खुसि। मथा मथि 6 जनमोन, 6 जनाव दिनै सानैया सेलेक्ट जाबाय। बिना जयनिं लेटारबो अलरेडि फैखाबाय। 20 मार्चआवनो बिसोरनि जयनिं लेटार सफैनानै बिसोर ट्रेनिंआव थांसिगोन। दिनैसिम नोंथांमोननि एकाडेमिनिफ्राय साबेसे साख्रि मोननो हादों? दाखालि रिसेन्टलि 3 सेलेक्सन जानानै थांखाबाय। सासे CICFआव थांबाय, सासे BSF, सासे आग्नेबीर। मथा मथि जोंनि खुलि जेननायनिफ्राय दिनै 7 सेलेक्ट जाबाय आरो बहुत गथ'फोर दा पास जाजोबना दं आसाम पुलिसाव। दा बिथांमोनाबो नै काट अफ लिस्ट फैगासिनो दं 12 तारिखआव। माखासेना ड्राइभार्सआव फैखाबाय। दा बिराद मोजांनि बाथ्रा। दा साफ्रोमबो जों सेलेक्सन जाजोबगोन होननानै जों आसाम फिजिकेल एकाडेमिनिफ्राय मिजिंथियो। दिनैसिम साबेसे सोलोंसा दं नोंथांमोनहा? दा जोंनाव दिनैसिमाव 40+ दङ। दा माखासे बहुत फन फैगासिनो दं ओरैबा ओरै। दा फैनो थाखाय बयबो रेडि। दा जों बेखौ वेलकाम खालायदों। फै, जों साफ्रोमखौबो बिदिनो देरहासार खालायजोबगोन होननानै जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव बयखौ रिकुवेस्ट खालामदों आरो जों देरहासार खालायबोगासिनो दं बा खालायलांगोन। जोंनि टारगेटआ बेनो, जिबनाव बयबो गथ'फ्रा साक्सेस जानांगौब्ला मोनसे टारगेट बा मोनसे एम लानांगौ। बे एमखौ फुलफिल खालायनो थाखाय बा जोंनि फिजिकेल एकाडेमियाव नुजाफैयोबा जों बेखौ फुलि टारगेट फुलफिल खालायजोबगोन, जिबनाव देरहासार खालायजोबगोन होननानै जों आसाम फिजिकेल एकाडेमिनिफ्राय फुल माने एक्सपेक्टेसन आरोखि। मा फोरोंथाय होयो, मा सुबिदा दं नोंथांमोननि एकाडेमियाव? जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव जानाय थानायनिफ्राय लानानै हस्टेलनिफ्राय लानानै नोंनि रिटेननि फेसिलिटिसफोर दङ। फिजिकेल जेसेबांखिनि नांगौ जोङो फोरोंजोबो। जोंनि सानैबो जों एक्स आर्मि। दा जों मोजां प्रपार बिसोरनो ट्रेनिं होगासिनो दं बा सोलिलांगासिनो दं जोंनि ट्रेनिङा। आपकामिं फैगोननि थाखायबो रेडि जागासिनो दं। हिन्जाव हौवा गार्ल्स एन्ड बयस बयनिबो थाखायबो जोंनो एभेलेबेल फेसिलिटिस। बबे जायगानि सोलोंसाफोर दं नोंथांमोनहा? जोंनाव अल आसाम प्लास बायह्रानिबो दङ। ओरै मणिपुरनिफ्रायबो फैगासिनो दङ, ओमफ्राय अरुणाचलनिबो दङ, नागालेण्डनिबो दङ, बिहारनिबो दंमोन। रिसेन्टलि दा न'आव थांथ'बाय, बिसोर फैगोन। ओमफ्राय अल आसाम बयबो मोनफ्रोमबो स्टेटनिफ्राय माबानिफ्राय डिस्ट्रिक्टनिफ्राय दंफैयो जोंनाव। गोसो गुदुं लाइमोनफोरखौ मा खावलायगोन? आं गोसो गुदुं लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायगोन, बयबो गोसो गुदुं लाइमोनफ्रा जाहाथे जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव नुजाफैयो आरो नुजाफैनानै गावनि सिमांखौ फुलफिल खालायफैयो। जाहाथे ओजों गावनि समखौ बरबाद खालायालासिनो, जौ जुवाफ्राव गफबालासिनो जोंनाव जुदि नुजाफैयोब्ला जों बिथांमोनखौ मोजां लामा दिन्थिहरगोन। फिउचाराव जों साक्सेस खालायगोन, गावनि आथिङाव गसंथानो हानाय जोङो बिथांमोनखौ केपासिटि बानायना हरगोन। बे जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमि मिजिं। प्रोग्राम यही है, हमारे आसाम फिजिकल एकेडमी में आज हमारा 2 लड़का सिलेक्शन हो गया है, फाइनल सिलेक्शंस, वो भी टी आर्मी में। उनका सब कुछ रेडी है, कॉलिंग लेटर भी आ चुका है और 20 मार्च तक ये लोग ज्वाइनिंग कर लेगा। कितना लोग अभी नौकरी में सिलेक्शन हो गया? अभी तक हमारे आसाम फिजिकल एकेडमी की तरफ से यहाँ से अभी तक 3 और 5 हो गए। 5 हो गया ऑलरेडी क्लियर। बाकी 3 तो ऐसे भी ट्रेनिंग पे पहुँच गया है, अभी 2 जा रहा है। आसाम फिजिकल एकेडमी में कितना स्टूडेंट है अभी? स्टूडेंट अभी हमारे पास 30+ है फिलहाल। क्या क्या सुविधा है आप लोग? सुविधाएं हमारे यहाँ सब कुछ है, जैसे कि फिजिकल से लेकर रिटेंस, उसके बाद रहने के लिए हॉस्टल्स और यहाँ पे खाने पीने का सब कुछ यहाँ पे प्रबंध है। बॉयज़ एंड गर्ल्स है, सबके लिए अवेलेबल है। आने वाले लड़कों के लिए, जवानों के लिए मैं ये कहना चाहूँगा, ऐसे अपने आप को टाइम वेस्ट मत करिए, अपने आप को टाइम दीजिए ताकि आपका फ्यूचर बने। हमारे आसाम फिजिकल में आ सकते हो, आके हमारे यहाँ पे ट्रेनिंग ले लो। हम आपके फ्यूचर ब्राइटनेस करवाने के लिए हम यहाँ बैठा है, इसलिए आप लोग आओ, आके हमारे यहाँ पे ज्वाइन करो और आपकी जीवन में पक्का कुछ ना कुछ होना ही होना है। क्योंकि 2 लड़का हमारे सामने रेडी है बिल्कुल आर्मी में, इसलिए मैं भी यही चाहूँगा लड़कों को आ जाओ और हमारे पास ट्रेनिंग ले लो और नौकरी ले लो। अभी तक कितना सिलेक्शन हुआ है आप लोगों का? अभी तक हमारे पास 5 लड़के सिलेक्ट हो चुका है। उसके बाद अभी और है, अभी SSC GDs के भी 2 लड़के हैं, ऑलरेडी मेडिकल बचा हुआ है। और अग्निवीर के लिए भी एक और है, उसका अभी मेरिट लिस्ट में आना बाकी है। उसके बाद रह गई अभी पुलिस के लिए। पुलिस में कम से कम 70+ हमारे पास ऑलरेडी फिजिकल पास करके रखा हुआ है। उनका सिर्फ 23 तारीख को मार्च में रिटन एग्ज़ाम है। अगर रिटन एग्ज़ाम हो गया तो उनका फाइनल सिलेक्शन हो जाएगा।
ठीक है, हमारे ऑल असम का है। उसके बाद जैसे कि आप मान लो बिहार से भी आए हुए हैं और यूपी से भी कुछ लोग हैं, हर जगह के हैं मतलब। आंना आहुल राबा आङो बे मजाथि गामिनि खाथिनिखा लकेलनिखा। नोंथाङा दिनै टिए आर्मियाव सेलेक्सन जाबाय, मा बुंगोन बे समाव? बे टिए सेलेक्सन जानाया आंहा बिमा बिफानि आशीर्बादाव जाबाय। ओमफ्राय सार बे आसाम फिजिकेल एकाडेमि सारमोननि थाखाय बहुत गोजोननाय थाबाय। मानो होनबा सारमोन नङामोन आं बेबायदियाव माबायामोन सहैयामोन। बेनि थाखाय सारमोनखौ बहुत गोजोननाय होबाय आरो आंनि गोसो गोरबोजों। नोंथाङा बेसेबां सान ट्रेनिं लायामोन बे एकाडेमियाव? आङो मास मोननैसो लादों रिटेननि थाखाय। मानो होनोबा आङो न'आव एसे माबानि थाखाय लानो हायाखै। बे रिटेननि थाखाय क्लास लाफैनायनि थाखाय आंनि बहुत गोजोननाय थाबाय सारमोनखौ। मानो होनोबा सारनि फोरोंनाया ओरैबायदि गोसोआव हाबखायो, ओंखायनो बहुत गोजोननाय होनाय जाबाय सारखौ। जाय लाइमोनफोरा डिफेन्सआव थांनो गोसो बिथांमोनखौ मा खावलायगोन नोंथाङा दिनैनि समाव? जाय लाइमोनफ्रा बिदियाव गोसो दङबा गोसो गुदुंबा आसाम फिजिकेल एकाडेमिखौ जइन लानो हागोन आरोना। मानो होनबा आसाम फिजिकेल एकाडेमिया ओरैबायदि सुबिदा होयो। मानो होनबा फरायनाय मानाय जेखौ फोरोङो बेखौनो फैलायबाय थायो आरो। मानो होनबा फोरोंनाया मोजां जायो। ओंखायनो ओरैनो थास्लायस्लाय बे आसाम फिजिकेल एकाडेमियाव लाफैब्लानो जायो आरो। फिजिकेलजों लोगोसे रिटेनबो? औ, फिजिकेलजों लोगोसे रिटेनबो फोरोङो। जाय गोसो गुदुं दं बेखौ आसाम फिजिकेलाव लाफैनो बुंनाय जाबाय आङो।